दिनै बुधबार नै बिथिं दैबाना जादों फाग्ला दसे अखानायावनो दैबाना जाबाय नैयावबो दैबाना जादों बहुद बानपानी दैबाना बिराद गिदिर गिदिर दैबाना नै बिथिं लोमसावजोब्बाय दसे अखानायावनो लोमसावजोबखायो आरो दा दसेनि उनावबाथ' पुरा लामायाबो लोमजोबसिगोन नैबे लामाया लोमजोबखायो जोंहानि न'आबो ओमफ्राय उखुमाल' थिङाल' एसे नुजाखायो लोमजोबखायो जारलासो आरो आं नोंसोरनो देखायनि बेफोरो दै गोजा नै लामायाव बान्दोआबो लोमजोबखायो नायलांबाय था आं देखायलांनि बेक साइडनि केमेराजों भिडिअ बानायना देखायनि नै बेयावबो दैबाना आरो नैबे बान्दोआवबो नै दैबाना बेयाव खांख्राइ साम' नाथुर आरो मा होनो खुसिया गासिबो फैनानै नुजाना थाफैयोलै बेयाव हमना मोनजाबाय थायो नैथिं आरो बिराद गोथौ बान्दो बिराद गोजौ नैयावबो लोमजोब्बाय दैबाना जाजोब्बाय एसे अखानायावनो दैबाना नैयावबो दैबाना फाग्लासो नैबेबो दै देरनायजों गोजौ जाजोब्बाय गाखोजोब्बाय नै आं दुर्गा फुजानि नामाव मादैमोननाव अमा नारजि बेदर जानो फैदों